पारसेन्टेजआ 85 नाथाय अमिसा बसुमतारी बिथाङा इउ एन एकाडेमि जाबागावनि बिथांजों लोगोसे बिथांनि बिमा सफैनो आरो इंगिरा बसुमतारी आङो इंराजियाव 69 ओमफ्राय गोरलै बिगियानाव 94 गोरलै बड'आव मोनदों 95 ससियेल साइन्सआव 96 इंलिसाव मोनदों 90 मैथमेटिक्सआव मोनदों 84 इलेक्टिभआव मोनदों 92 526 87 नोंनि थंखौ फोरमायगोन आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारि दारगाव गामियाव जोनोम मोनदोंमोन आङो 8 बोसोर बैसोआव नाथाय बेनि उनाव आंखौ जोंनि जोंमा स्कुलनि प्रिन्सिपालनि फंबाय सिमां बिथांनि थाखायनो आङो बे फरायसुला फरायसुलिफोरखौ बेखौनो बुंनो सानदोंदि दा आङो 89 जौखोन्दो मोननो हादों नाथाय फरायसुलिफ्रा बिदि बांसिन दा जोंना 89आ लांनो नाजानांगोन जिहेथु नोंथाङा सानसेयाव फरायोमोन बा रिंगानिफ्राय फरायोमोन बिनि उनाव बेलासियाव 4 रिंगानिफ्राय मोनानि 12 रिंगासिम फरायोमोन